दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों एक्स एनडिएफबि निफ्राय फैनाय दा जोङो बिटिआर रेकर्डनि उनाव बिटिआर रेकर्डनि दफा बायदियै एक्स एनडिएफबिफ्रा गावसुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्व खालामनानै दोनदों। दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों, खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्व गैया। सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै एक्स एनडिएफबि जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ। बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय सिएम प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों। लोगो नोंथांमोन गासैखौबो बे बेलासि समावहाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे बे मिडियानि गासै नायगिरि बिथांमोनखौबो खुलुमहरग्रोनाय जायो। दा दिनैहाय जों बेखौनो दिनै बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे जालांनाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनो लादों। दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों। दा बिनि बेलायावनो आं बुंगोन दिनै बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय सिएम प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों जे सार्भिस प्रभाइडारा बेफोर गासै 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै बेफोरनि सायाव आं खेंफोरथि होनो सानदों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों एक्स एनडिएफबि निफ्राय फैनाय दा जोङो बिटिआर रेकर्डनि उनाव बिटिआर रेकर्डनि दफा बायदियै एक्स एनडिएफबिफ्रा गावसुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्व खालामनानै दोनदों। दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों, खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्व गैया। सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै एक्स एनडिएफबि जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ। दा बेखौ जुदि मेगन सानानै जोंखौहाय बेन खालामनो बा जोंनि सायाव गाज्रि नोजोर होनाया बेयो जोबोद अयनाय। बेनिखायनो दिनै बनसु बर' माहारियारि फरायसा आफाद आरो आतसु ट्राइबेल फरायसा आफाद बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनाया मोजां एनडिएफबिनि सायाव। जोङो दिनै एनडिएफबि हिसाबै नोरजियानि समान। जे समाव जोङो रां खामायनांगौमोन बा सोलोंथाइ लानांगौमोन बे समा जोंनि थाखाय बारग'लांबाय। बिटिआर रेकर्डनि उनाव जोङो दिनै बे फिसा खामानिखौ मावनाय जादों। बेयाव बिथांमोना जोंखौ मददसो होनांगौ। जुदि दंफां गनाय बा इलिगेलखौ बिथांमोना मोनदोंमोनब्ला बिथांमोना डिपार्टमेन्टेलि नारसिननो हागोन। बेयावहाय सोरबा फेरेंगाया सोनाय बा इउपिपिएलआ सोनाय होननानै सार्भिस प्रभाइडारनि सायावल' नारसिननाया बियो बिराद गोरोन्थि होननानै जोंनिफ्राय जों सानो आरो। दा जोंखौ मेगन सानाय मानि बारग' एनडिएफबिखौ मेगन सानाय। बारग' एनडिएफबि होनोब्ला गोबाव बोसोर एनडिएफबि हिसाबै हारिखौ सिबिबोदों, हारि रैखाथिनि खामानि मावबोदों। दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै साननैसोआवनो पलिटिकेलि नोजोरजों नायनानै बावलांनो सानबाय नामा? बियो गोरोन्थि। दा बिनिखायनो आं दिनै खावलायहरगोन बनसु आरो आतसुखौ, जायफोरा दंफां सिखावफोरनि खोथा लानानै दिनै जोंजों जेबो सावरायालासे जोंनि जेबो खोथा मिन्थियालासे बिथांमोना जे बाथ्राफोरखौ बुंदों बेयो गासिबो नंखाय। बेनिखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन। दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै जों नोरजियानि समान। जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा। बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावना जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि। दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय, दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। बे कमप्लिटलि नंखाय। मानो होनोबा जाथाया जानायनि सानसे सिगां दंफां सिखावफोरनिफ्राय 2 गारि हमनो मोनदों। गारि हमनो मोनखांनायनि उनाव सं दाननानै मोनबाय जे दंफाङा हाग्रायाव आद्रा दंबावोखौ सं दानखांनायनि उनाव जोङो लायनो थाङो। जोंनि स्टाफआ लायनो थांनाय समाव जेब्ला बियो 8 ट्रेक्टर खमैबो 9 ट्रेक्टरसो बे माला दंबावोमोन आरोखि। बेखौ लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोना गावसोर दंफांखौ मोनलाङाखिसै नालाय बिनि एगेन्स्टआव नंखाय मिडिया लेंहरनानै बिथांमोना जोंखौ नंखाय बांसावदों। बे नंखाय। बेखौ जों हायाखै, बिथांमोनानो हादों। दंफां सिखावफ्रानो दंफां सिखावफोर हानाय बै दंफां आरोखि बेखौसो जोङो लायनो थांदों। लानानै जोङो रेन्जआव लाबोदों।
मानो होनोबा बे गोग्लैसोनानै थाखाबाय जुदिसे जों बेखौ लायाब्ला खरसा खालामनानै एसेब्लाबो जुदि जों लायाबा बिथांमोनानो बे दंफांखौ खावखागोन निस्सय बिनि थाखाय जोङो बे दंफांखौ लायनाय जादों आरोखि दा बेनो आरोखि जोंनि फोरमायनांगौआ दिनै बिथांमोना नोंथांमोनखौहाय मोनसे मा होननांगौ बेखौ जेनेबा नोंथांमोनखौ दंफां खावदों जायफ्रा बुंदों बिथांमोनखौ मा सोंखारिनो सानो दा बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन बै समाव बिपिएफ सरकार बा खाम्फा बरगयारि बिथांनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि सोलांदों नङा होमबा दा बे समाव खोथा बिसोरनि समावबो माखासे जानाङै जाथायफोरा जालांदों नाथाय बे समाव खोथाया ओंखाराखै जे खाम्फा बरगयारि बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफोरा दंफां खावो बा नैबेबायदि खालामो होननानै खोथा ओंखारफेराखै दा जोंबो साख्रिसो मावदों दिनै इउपिपिएल सरकार फैबाय बिजेपिजों लोगो नांनानै फेरेंगा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम दा बिथाङा दिनै जोंखौ बेयाव एंगेज खालामदों दा बिथाङा जोंखौ फेरेंगाया सोनाय होननानैहाय जे नाख्रेबबाय थानांगौ पलिटिकेल नोजोरजों बे नङा इलिगेल नुदोंबा डिपार्टमेन्टेलि बिथांमोना नाख्रेबनो हागोन खिन्थु सार्भिस प्रभाइडार फेरेंगाया सोनाय होननानै बेखौ नाख्रेबबाय थानानै बेखौ दिनै बै मोन्थाइनिफ्राय जे बन्सित खालामनो नाजादों बियो इनाय आरोखि बे थासारिखौहाय मोजाङाव लाबोनो थाखाय सोरखारखौ मा खावलायगोन थासारिखौ दिनै जोङो सिगां समफोराव 100आव 90% दंफां सिखावा सोलियोमोन दिनै सार्भिस प्रभाइडारा फरेस्ट डिपार्टमेन्टजों इनभल्भ जानायनि उनावहाय खमैबो नोङो 100आवहाय 90% बा 80% दंफां सिखावा खमायदों बेखौ जों बुंनो हायो जों प्रेक्टिकेलि जोङो दिनै संकसनिफ्रायहाय दा ओरै चिरांसिमखौ जोङो पेट्रलिं होयो नालाय बिनि जायनि थाखाय जोङो मिन्थियो आरो बे खोथाफोरखौहाय दा खमायाखै नङा खमायदों बिनि बेलायाव दंफां सिखाव बांदों होननानै जोंनि सायाव फल्स एलिगेसन लाबोबाय थायोबा बियो जोङो साननानै लानांगोन जे पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंनि सायाव नाख्रेबदों बेखौसो जोङो साननानै लागोन आरोखि खिन्थु जोंहा बेयाव पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया ना बिपिएफ ना इउपिपिएलजों दिनै ना बिजेपि ना कंग्रेस जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया जोङो एक्स एनडिपि हिसाबै दिनै जोङो बिटिआर रेकर्डनि उनावहाय गावसुंथा जे रिहेबिलिटेसन जों बेखौ दिनै जोङो बिटिसि सरकारा जोंखौ एपइन्टमेन्ट होनाय हिसाबै जों बिटिआर हालामाव दिनै बे खामानिखौ जों मावदों बेयाव जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया आरो पलिटिकेल नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थानांगौनिबो गोनांथि गैया जों मावनांगौ बिबानखौ जोङो मावदों जोंनि बेकग्राउन्ड बा जोंनि जे मावनाय बेफोरखौ जुदि बिथांमोनहा मोजाङै मिथिनोब्ला जोंनि रेन्जार डिएफअ सिएसटि बिथांमोना ग्राउन्ड रिपर्टखौ लानो हागोन आरोखि आच्छा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट सार्भिस प्रभाइडारफ्रा बेयाव ज' जानायनि जाहोना जाहैबाय दाख्लैनि दावरावखौ लानानै दावरावआ ओरैबायदि जादों जाहैबाय दावराव जानायनि सानसे सिगां मंगलबार दिनखालि टाटा मबाइल गंनै हमनाय जादों टाटा मबाइला जाहैबाय खुंग्रिङाव हमनो मोननाय जादों ओमफ्राय ओइदिनखालि हमनो मोनबाय दंफां गारि लड गंसे ओमफ्राय गंसेया खालि गारि बेखौ लाबोनायनि उनावहाय बै दलपानि बिनि अखानायै बुधबारखालि दलपानियावहाय दंफां दंमोन बिदिनो सेरफां आरो माखासे थफा थनै लालि बेवहाय जोंनि सिआइडि दंमोन सिआइडिया जोंनो खबर हरनायलाय जों थांना नायबाय दंमारो दंनानै ओमफ्राय अखानायै जोङो बे अखानायैहाय दावराव जाखालि जोङो लड खालामना लाबोबाय मालखौ लोगोसे उल्टापानिनि एसएसबिबो दंमोन जोंखौ एसएसबिफ्रा जोंखौ हेल्प होनायनि थाखाय एसएसबि बिथांमोननो आं धन्यबाद जासियो लोगोसे लाबोनानै दंफां सिखावफ्रा फैनानै उन फैफानानै सान्तिपुरनि साहा नेपालि बस्ति सान्तिपुर बाजारनिफ्राय 1.5 किल'मिटारसो जागोन बेयाव फैनानै थाथेफैनानै बिसोरो बुंबाय गावसिनो हायो गावसिनो दंफांखौ रोगायो होननानै बुंबाय खिन्थु बियो फल्स बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि इनभल्भ दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन आरो मोनसे अरन एनजिअ होननायनि सासे सोद्रोमा बेखौबो आं बिथांखौ सिनायो आं नाम मख'लायला बे बिथाङा दंफां हमनायाव जोंजोंसो मदद होनांगौमोन जोंखौसो हेल्प खालामनांगौमोन बोरै दंफां सिखावफोरजों थाफानानै बे एटाक खालामखो थार गंसे दं थाराथ' दंफां सिखावनिसो दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै बियो सार्भिस प्रभाइडारखौ हाग्रा रैखाथि होनांगौखौ बोरै बियो उल्था बिसोरजों दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै एटेक खालामखो बिथाङालाय आंथ' मिथिया मालानिफ्राय बियो अरन एनजिअनि सोद्रोमा जाखो आं बेखौ मिथिया आरो खिन्थु बिथाङा
मा खालामबावबाय एक देर घन्टानि उनाव गासैबो दंफां सिखावफ्रा सान्थिपुराव फिल्डआव जमा जानानै जोंनि लकेल नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै दंफां सिखावफोरासो मिडिया होबावबाय। दा दंफां सिखावफोरा आं प्रुफ होनो हायो, मानो होनोब्ला जाय बाइट होदों जोंनि साहाथिंजायनि बिथाङाबोथ' दंफां मावो, आरो बेजों थाफानाय सानै नामखौ आं बुंला, बिथांमोनाबो दंफां मावो। आरो माखौ लानानै बिथांमोना एथ'बां माखौ जुजिदों? जों दंफां हमग्रा नालाय, जोङो डिपार्टमेन्ट मानसि नालाय जों दंफांखौ हमखागोन। आरो आं मोनसे खावलायबावनो लुबैयो, बिथांमोना प्रेस मिट होदों, जोंनि सार्भिस प्रभाइडार बिथांमोना जुदि दंफां बे हानायाव सोरबा जुदि इनभल्भ दंबा खोन्थाना हो, बे हाग्राखौ लेंबो जोंनि सिगाङाव जोंजों मुखा मेला खालाम। प्रुफ जुदि होनो हायोबा दंफां हाग्राफ्रा जुदि नै उमुगानो बे बिथांमोना नैबे बिथांमोनानो हादों होननानै जुदि नाम मख'नानै जुदि बुंनो हायोब्ला जों बे मानसिखौ जों जेलाव हरगोन। बिथांमोना बुंदोंखि सार्भिस प्रभाइडारानो होननानै बुंदों। दा बेखौनो आं बुंबाय थादों, प्रुफ हो। सोरबा अरन एनजिअनि मेम्बारफ्रा जुदि प्रुफ दङबा बिथांमोना प्रुफखौ देखायदों। जाय दंफां हाग्रा बेखौ लाबोथों जोंनि सिगाङाव फेस टु फेस खालामथों। जुदि बिसोरो थारैनो सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला जों जेलाव हरगोन, बेखौ खुनु कनसिडार गैया। दंफां सिखावफोरनि सायाव नोंथांमोना मा राहा लागोन? दाथ' दंफां सिखावफोरनि सायावथ' जों राहाखौथ' लागासिनो दङ। जों रेन्जनोबोथ' खोन्थाबाय, ओमफ्राय डेपो साराबो मिथिखाबाय। दा मा एक्सन लागोन बे गोजौ लेभेलनि हाइकमान्डनि सायाव जागोन। नोंथांमोना हाग्रा संरैखा खालामनायनि खेथ्रआव माबायदि खामानि मावनो सिन्थाधारा खालामबाय थादों? जोङो दा सार्भिस प्रभाइडारफ्रा जोंहा सिकिउरिटि एसे खम जादों। मानो होनोब्ला दंफां सिखावफ्रा बिना हाथियार गैयै मानसिखौ गिया, बुलायफिननो नागिरो। दाख्लैबोथ' बुलायनाय बायदियानो जाबाय, नाख्रां नासि जालायबाय दाख्लैबो। बिनिखायनो जोंनो फर्स मोजां नांगौ, जाहाथे जोंनो बिटिसि सरकारा आर्म्स गोनां फरेस्ट प्रटेक्सनखौ जोंनो नांगौ। होमब्लासो जोङो मोजां दंफां लाइफांफोरखौ इनभाइरनमेन्टफोरखौ जों मोजां लाखिनो हागोन। दाख्लैनि बे जालांनाय जिखिनि जाथाय, बाव मोनसे बाथ्राखौ मेनसन खालामदोंदि फरेस्ट डिपार्टमेन्ट अथ'रिटि गैयाल'से सार्भिस प्रभाइडारआ बोरै हाग्रा सिङाव थांनानै दंफां लानो हायो? बेखौथ' अलरेडि जों रेन्जारनो इनफर्म होखादों। बिथांमोना बुंदों सानै हयै माव होननानै। ओमफ्राय जेरावहाय जोङो दंफांखौ मानो मार्चेन्टफोरनो जों हरनो, मथा मथि जोंहाथ' सरकारा लस जायोना। बेनिखायनो जोङो लाबोनानै जों बेखौ फानखोमा हराखैबो, जों जेरावबो हराखै। नोंथांमोना मैया दाखालि नोंसोरो खेबखादों, क्लिप दंखायो नोंसोरनावबो। जोंनि सान्थिपुर फरेस्ट बिट अफिसावनो जमा दंजोबो।